हेलौ बन्धुफोर, दिनै आं नोंसिनि थाखाय मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लाना फैदों। बे भिडिअआव जोङो रायज्लायगोन माबोरैहाय नोङो मबाइल रेजिस्ट्रेसन गैयाबाबो जेनेबा आधार कार्डखौ डाउनलड खालामना लानो हायो नोंनि मबाइलावनो। जों मिथिखागौ नङा होमबा, जेनेबा आधार कार्ड बानायनायाव जोङो जे मबाइल नाम्बारखौ होयो बे मबाइल नाम्बारजोंसो जोङो आधार कार्डखौ जेनेबा डाउनलड खालामनो हायो नङा होमबा। मानो होनबा नोङो आधार कार्ड डाउनलड खालामोबा जोंनाव अटिपि फैयो नङा होमबा। बे अटिपिआ जोंना मा, जे मबाइल नाम्बारखौ नोङो आधार बानायनाय समाव होदोंमोन बे मबाइल नाम्बारावसो जोंना अटिपिआ थाङो नङा होमबा। दा जोंनो बे अटिपिखौ नांलाया नङा होमबा। जों बे अटिपि गैयालासिनो जोङो मा आधार कार्डखौ डाउनलड खालामगोन आरोखि। आरो जोङो मिथिखागौ नङा होमबा, दानि जुगाव जोङो मा आधार कार्ड जेनेबा नोङो सेन्टाराव थांनानै जुदि बेबायदि खालामहैबावनांगौबा जोंहा अनेक खरसा फैयो। खमावबो 200 थाखासोआ नोंहा खरसा फैयो आरोखि। दा जोङो बेखौ बिसोरनो 200 थाखा होआलासिनो जोङो मा खालामनो हायो, आधार कार्डखौ मबाइलावनो डाउनलड खालामनानै लानो हायो आरोखि। नोंना बायसान्स जुदि आधार कार्ड अरिजिनाला सफैयाखैब्ला नोंना बे आधार कार्ड अरिजिनालाबो बेजों लोगोसेनो नोंना सफैफागोन आरोखि, मिथिबायना। बिदिब्ला फै मारै खालामो नायनि। सिगाङावनो नोंसोर गुगोल क्रोमआव थांनानैहाय uidai.gov.in होननानै सार्च खालामबानो जाबाय, मिथिबायना। सार्च खालामखांनायनि उनाव नोंसिनाव बेबायदि फैगोन, बेबायदि इन्टारेस्ट फैगोन नोंसिनावहाय। नोंसिनाव जुदि आधार कार्ड डाउनलड खालामनोबा डाउनलड आधार बेयाव सोबानो जाबाय। जेनेबा नोंसिना मबाइल नाम्बारा जेनेबा रेजिस्ट्रेसन खाबा, मबाइल नाम्बारा नोंजों दंफाखायोबा, सिमा गोमायाखैबा नोंसोर डाउनलड आधाराव थुबानो जाबाय। नङाबा नोङो आधार कार्ड नाम्बार गैयाबा नोङो इनरलमेन्ट बे आइडिजोंहाय नोङो थुजायो आरोखि। बे इआइडि नाम्बारा, बे इआइडि नाम्बारजोंबो नोंसोर नोंसिनि आधार कार्डखौ मा डाउनलड खालामजायो आरोखि। दा जोंना मा मबाइल नाम्बारा रेजिस्ट्रेसन दंबाबो जेनेबा जोंना गोमाबाय आरोखि, नङा होमबा। जेनेबा मबाइल नाम्बारानो रेजिस्ट्रेसन जायाखै जोंना। दा जोङो बेखौ माबोरै खालामनो? दा जोङो बेखौ डाउनलड आधाराव होआलासिनो जोङो मा खालामनो, अर्डार आधार रिप्रिन्ट बेयाव जोङो थुबानो जाबाय, मिथिबायना। जोंना बेवहाय अर्डार आधार रिप्रिन्ट होननायाव थुबानो जाबाय। बेयाव थुनायनि उनाव नोंसोर गाहायाव बोख्लायबा नुगोन जे आधार नाम्बार दङबा आधार नाम्बार होबानो जाबाय, नङाबा इआइडि नाम्बार होबानो जाबाय। बेयाव आधार नाम्बार होबाय, आधार नाम्बार होनानैहाय नोङो बै माबाखौहाय टेक्सखौहाय थुबानो जाबाय आरोखि ना। इमेजाव जा दङ बेखौ थुबानो जाबाय। थुनायनि उनावहाय नोङो माइ मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टार बेवहाय नोङो टिक मार्क होबानो जाबाय। जेनेबा नोंना मबाइल नाम्बारा रेजिस्टार जायाखै, जेनेबा मबाइल नाम्बारा गोमाबायबा नङाबा रेजिस्टार जायाखैबा नोङो बे माइ मबाइल नाम्बार इज नट रेजिस्टाराव नोङो थुबानो जाबाय आरोखि। थुनायनि उनाव नोंसिनाव बेबायदि फैगोन, मिथिबाय, लिरनाय दंखायो नै। जेनेबा आधार रिप्रिन्ट बे पेमेन्टआ जाहैबाय नोंना 50 थाखा, नोंहा जिएसटि टेक्स दं आरोखि ना। नोंनि आधार कार्ड अरिजिनालखौ बिसोर स्पिड पस्टजों हरगोन आरोखि। बेयाव लिरनाय दंखायो नोंहा 50 थाखा नोङो पेमेन्ट होनांगौ आरोखि। बेयाव नोङो अटिपि थुबानो जाबाय। नोंनाव अटिपि थांगोन, नों जे मबाइल नाम्बारखौ दा होदों आरोखि, सिगां जा होदों बेखौ बेयाव थाङा, नों दा जेखौ होदों बेयावसो नोंना बे अटिपिआ थांगोन आरोखि। बे अटिपिखौ नोङो थुबानो जाबाय। अटिपिखौ थुखांनायनि उनावहाय बे टार्म्स एन्ड कन्डिसनखौ नोङो अके खालामबानो जाबाय आरोखि। अके खालामखांनानै साबमिट होबानो जाबाय। साबमिट जाबाय। साबमिट होनाय लोगो लोगो नोंसिनाव मा फैखो, मेक पेमेन्ट होनना फैबाय, मिथिबायना। दा नोंसोर मेक पेमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि। बेवहाय नोङो मोनथाम रोखोमनि होनो हायो, क्रेडिट कार्ड, नेट बेंकिं, इउपिआइ। एसेनोसै, भिडिअआ जोब्बाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।